खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं आइनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय हादरगिरि रामनाथ क'विन्दखौ हांख्रायहरदों। पौरसभा बिसायख'थिनि खालार फोसावबाय। गुरुकुटिनिफ्राय होखारहरजानाय 2050 नखरफोरखौ हिमन्त सोरखारा दलगावआव दोनगोन। नगाव फेक एनकाउन्टार जाथायनि सायाव नायबिजिरग्रा कमिटिया रिपर्ट गथायबाय। नगावनि एसपि आनन्द मिश्रजों दाजानाय एन्टि नर्टिक स्क्वाडखौ सिफायनो बिथोन। दहलापारा टल गेटआव पुलिसआ 260 बस्ता बार्मिस गय सुपारि जब्द खालामदों। क'क्राझार नोगोरनि लामानि फुटपाथआव जानला मानला दखान होनायखौ जिल्ला खुंथाया होखारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। तामुलपुराव खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो थाखाय भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्दखौ हांख्रायनाय जादों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'मोनहा मंगलबारखालि गोदान दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव थांनानै हादरगिरि रामनाथ क'विन्दखौ लोगो हमहैयो आरो फैगौ 9, 10 आरो 11 मार्चखालि तामुलपुराव खुंजानो गोनां 61थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैनो हांख्राय होयो। नाथाय हादरगिरि रामनाथ क'विन्दआ बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव नुजाथि फैगोन ना फैया बियो दासिमबो रोखा जायाखै। अब्लाबो हादरगिरि रामनाथ क'विन्दआ 61थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालियाव जथुम्मायाव नुजाथि फैनो गोसो जानायखौ बुंथिदों होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों रायजो राजानो फोरमायदों आरो बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्मायाव हांख्रायहैनायखौ सनमान होनायनि थाखाय बर' हारिनि जानानै हादरगिरिनिसिम साबायखर बावदों। बेजों लोगोसेनो प्रमद बर'आ हादरगिरि क'विन्दजों लोगोसे लानाय मोनसे सावगारि पेजआव शेयार खालामदों। आसामनि पौरसभा बिसायख'थिनि खालार फोसावबाय। आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गआ दिनै खौरांगिरि मेल खुंना रायजोनि गासै मोन 80 पौरसभानि बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। रायजोआरि बिसायख'थि आय'गआ खौरांगिरि मेलाव फोसावनाय बादिब्ला 6 मार्चखालि पौरसभा बिसायख'थिनि भट आजावगोन आरो 9 मार्चखालि भट सानगोन। M2 EVM बाहायनानै देग्लायनि पौरसभा बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। बेजों लोगोसेनो रायजोआव पौरसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टआ दिनैनिफ्रायनो गोहोम गोग्लैबाय। मख'नो गोनांदि पौरसभा बिसायख'थिनि नमिनेशन गथायनाय जोबथा खालारा 15 फेब्रुवारि। 15 फेब्रुवारिनि गेजेराव गासैबो बिजाथिफोरा गावबा गावनि नमिनेशनलाइ गथायनांगोन आरो 17 फेब्रुवारि खालि नमिनेशन पेपार नायबिजिरनाय जागोन। बिजाथिफोरा 20 फेब्रुवारिनि गेजेराव गावबा गावनि नमिनेशन बोखांना लाफिननो हागोन। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बादिब्ला पौरसभा बिसायख'थि फोसावदिंनायाव र'ड श' आरो रेली खालामनो मोननाय नङा। अब्लाबो नखर नखर थांनानै फोसावदिंनो हागोन। बिसायख'थि फोसावदिंनायाव सा 15 सोद्रोमाफोराल' नखर नखर थांना फोसावदिंनायाव बाहागो लानो मोनगोन। दरं जिल्लानि गुरुकुटियाव आयेन बेरेखायै दखल खालामना थाफैनायनि न'आव एभिकसन खालामना होखार हरजानाय 2051 नखरफोरखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा दलगावआव दोनगोन। 2051 नखरफोरनि थाखाय रायजो सोरखारा 2051 बिगा हाखौ गनायथि होगोन आरो मोनफ्रोमबो नखरनो गसंथानायनि थाखाय बिगासे हा रानना होगोन। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि 21 आरो 23 सेप्तेम्बरखालि गुरुकुटियाव जायफोर नखरखौ एभिकसन खालामदों आरो जायफोर नखरा दासिमबो गुरुकुटि बिथांखिनि साखाथियावनो दङ बेसोरखौ दलगावआव लाबोना दोनफैगोन आरो गसंथानाय होगोन होननानै बावैसो सान सिगां दलगाव सार्कल अफिसनिफ्राय मोनसे नटिफिकेशन जारि खालामना फोसावदों। मिथिनो हानाय बादिब्ला गुरुकुटिनिफ्राय होखारहरजानाय 2051 नखरफोरखौ दलगावआव दोनगोन आरो बिनिनो गिबि खोन्दोआव 633 नखरफोरखौ दोनग्रोनाय जागोन होननानैबो दलगाव सार्कल अफिसनि नटिफिकेशनाव रोखायै मख'दों। मख'नो गोनांदि गुरुकुटिनिफ्राय एभिकसन खालामना होखारहरजानाय नखरफोरखौ दोननाय आरो गसंथाहोनायनि थाखाय आसाम सोरखारा मोनसे जर'खा कमिटि बानायनाय जादों। बेखौबो मख'नो गोनांदि रायजो सोरखारा गुरुकुटियाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय नखरफोरखौ एभिकसन खालामना MLA पद्म हाजरिकानि दैदेननायाव मोनसे कमिटि दाना गुरुकुटि बिथांखि जागायजादों। नगाव जिल्लानि सलुख'वा
तिनिआलियाव थांनाय 22 जानुवारिखालि सासे फरायसा दैदेनगिरिखौ फेक एनकाउन्टार खालामनायनि सायाव रिपर्ट गथायबाय। आसाम सरकारनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि पवन कुमार बरठाकुरनि दैदेननायाव दाजानाय कमिटिया नगाव एनकाउन्टारनि सायाव नायबिजिरना रिपर्ट गथायबाय। मख'नो गोनांदि सरकारजों दाना होजानाय कमिटि रिपर्ट बादिब्ला फरायसा दैदेनगिरि कीर्ति कमल बराखौ फेक एनकाउन्टार खालामदों। बेजों लोगोसेनो नगावनि एसपि आनन्द मिश्रआ दानाय एन्टि नारकटिक स्क्वाडखौ सिफायनो आरो बे स्क्वाडनि एसआइ प्रदीप बनिया आरो नीलकमल बरामोनखौ सिआइडि नायबिजिरनायनि आवथायाव लाबोनो थाखाय सुबुरुन होयो। बेजों लोगोसेनो एसआइ प्रदीप बनियाखौ गोख्रैनो सस्पेन्ड खालामनो आरो नगावनि एसपि आनन्द मिश्रजों लोगोसे बे स्क्वाडनि गासैबो सोद्रोमाफोरखौ गोख्रोंनो नगाव जिल्लानि बाहेरायाव ट्रेन्सफार खालामनो थाखाय सुबुरुन होयो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बे केसनि गासैबो साखिफोरखौबो रैखाथि होनो नायबिजिरग्रा आफादा बिथोन होयो। नगाव जिल्लानि एसपि आनन्द मिश्रजों दाजानाय एन्टि नारकटिक स्क्वाडखौ सिफायनो बिथोन होबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आनन्द मिश्रनि एन्टि नारकटिक स्क्वाडखौ सिफायनो थाखाय आसाम पुलिसनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तखौ बिथोन होदों। कीर्ति कमलपरा एनकाउन्टार जाथायनि सायाव नायबिजिरग्रा कमिटिया रिपर्ट गथायनायनि उनावनो गिबि मन्थ्रिया बे बिथोनखौ होदों। बेनिफ्राय बे रोखा जादों दि फरायसा दैदेनगिरि कीर्ति कमल बराखौ एनकाउन्टार खालामनाया नगाव पुलिसनि गोरोन्थिमोन आरो बियो मोनसे फेक एनकाउन्टारमोन। मिथिनो हानाय बादिब्ला एन्टि नारकटिक स्क्वाडखौ सिफायनो बिथोन होनायजों लोगोसे फेक एनकाउन्टार जाथायनि सायाव दायनिगिरि आरो स्क्वाडनि एसआइ प्रदीप बनियाखौ गोख्रोंनो सस्पेन्ड खालामनो गिबि मन्थ्रिया बिथोन होयो। बेजों लोगोसेनो नगावनि एसपिखौ लाफानानै एन्टि नारकटिक स्क्वाडनि गासैबो सोद्रोमाफोरखौ गोख्रोंनो नगाव जिल्लानि बाहेरायाव ट्रेन्सफार खालामनो थाखाय आसाम सरकारनि नखर आरो राजखान्थि बिफाना नटिफिकेसन जारि खालामदों होननानैबो मिथिनो हादों। ओरैहाय एसआइ प्रदीप बनियाखौल' मानो सस्पेन्ड खालामनांगौ, एसपि आनन्द मिश्रखौबो एरेस्ट खालामनांगौ होननानै दाबि खालामदों बाकबरनि एमएलए चेयारमेन आली आहमेदआ। बबेखानि रायजोआव जानाय 99% पुलिस एनकाउन्टारानो नंखाय होननानैबो चेयारमेन आली आहमेदआ दाबि खालामदों। आथिखालाव आयेन बेरेखायै बार्मिज गय सुपारिनि फालांगिया सिखावै सोलिगासिनो दङ। चिरां जिल्ला बिजनी थानानि बेन्दोंआव 3 नं हादोरारि राजा लामानि दहलापारा टलगेटआव बुधबारखालि फुंनि समाव पुलिसआ NM01AT8447 नम्बरनि गंसे ट्राकखौ सिग्रोमनानै 260 बस्ता बार्मिज गय सुपारि जब्द खालामदों। बेनि अनगायैबो बार्मिज सिगारेट पेकेटनि बान्डोलबो बोखांनो हादों। बे केसजों लोब्बा गोनां ट्राकनि ड्राइभार राकेश पवान आरो हेन्डीमेन बापु कुमार सिंहखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला ड्राइभार राकेश पवाननि न'आ बिहारनि मदापरपुराव। पुलिसआ सेबनायाव राकेश पसवाना सिमान लानायाव बादिब्ला बे बार्मिज गय सुपारि आरो सिगारेटनि बान्डोलखौ गुवाहाटीआव दैखांनाय जादोंमोन आरो दिल्लीयाव आनल'ड खालामहैगौमोन। क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ जथायै लोगो नांनानै बुधबारखालि क'क्राझार नोगोरनि जेडि रोडआव थानाय बौ बाजाराव लामानि फुटपाथआव जानला मानला बेदर गला आरो मैगंनि गला होनायखौ आयेन बेरेखा होननानै होखारदों। क'क्राझार जिल्ला खुंथायआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव क'क्राझार नोगोरखौ समायहोनो आरो सिखोन साखोनै लाखिनो थाखाय लामानि फुटपाथआव जानला मानला बेदर गला एबा मैगंनि गला होनायखौ होखारनो गोनां जादों। मानो होनोब्ला बौ बाजाराव लामानि फुटपाथआव जानला मानला गलाफोर थानायाव सुबुंनि थुबुरा बांसिन जानायलाय लामानि हान्थियारिफोरनि थाखाय गारि मटरजों थांलाय फैलाय खालामनायाव गोबां उसुबिदा नुजानानै दंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।